रोंनायाथ' जोंना गथ'आ बारा गाज्रिद्राय नंखाया आंबो मिथिखागौ। आंनि लानाय ना जेखि जाया खावब्ला सिब्ला जाया मानो इंलिसल' मोजां रोंथारथोंसै। पासआ जेसेबांखि जाया मानो इंलिसखौल' मोजां रोंथारथों गथ'आ। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअखौ फुल नायनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों जाम्बासियान पार्ट 2। बेयो मोनसे सर्ट मुभि। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों कबिता हाज'वारि, अनिल नार्जारि, दैदेन वारि आरो नैबे भिडिअनि स्क्रिप्ट आरो डिरेक्टरानो जादों सुबर्णा बसुमतारी आरो प्रडिउसारानो जादों कबिता हाज'वारि। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना बिथांमोननि कबिता हाज'वारि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान सर्ट मुभिखौ नायहैनो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ आपडेट नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै।